हेलो गाइस खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय। दिनैनि बे भिडिअ आङो रिभिउ खालामनो नागिरदों देग्लाय बे बोसोराव ओंखारनाय गोथार मुभिनि बागै। नोंथांमोना गोबाङानो नुजोबखाबाय मुभिखौ। आं मैयासो नुबाय आरो मैया नुनानै आङो दिनै बे भिडिअनि रिभिउखौ बानायनाय जाबाय। दा गिबियावनो आं बे मुभिनि रिभिउखौ होनायनि सिगांनो दाखालि आं गान्जा फाग्लानि रिभिउआव बुंदोंमोन हिरकनि सेथि मुभि होननानै, नाथाय गान्जा फाग्लाया हिरकनि नैथि मुभि। बियो लोगोरियाव फाव खालामखांबाय, खिन्थु आङो लोगोरि फिल्मखौ नायनो थाखाय बे खौरांखौ बा बेखौ मिथियाखैमोन। बेनिखायनो नोंथांमोननिसिम निमाहा थाबाय। आरो आं लोगोसे बुंदोंमोन दि बिथाङा बर'खौ तुतला बुङो होननानै। बियो थार, नाथाय बिनि जाहोनानो जाबाय बियो गुबैयै बर' नङा, बियो सासे राभासो। बिनि गुबै माने फुल मुङा जाहैबाय हिरक राभा। बेनिखायनो बियो बर'खौ रोङा जानांगौ, बेनिखायनो बियो तुतला बुंदों। दा बेनिफ्राय जागायनोसै गोथार मुभिनि रिभिउखौ। गोथार मुभिया आं जेसेबां एक्सपेक्ट खालामदोंमोन, आं जेसेबां आसा खालामदोंमोन मोजां जागोन साननानै, बेनिख्रुइ 2 गुन बांसिन मोजां मोनदों आङो बे मुभिखौ, गोथार मुभिखौ। डाइरेक्सन वाइज, स्ट'रि वाइज गोथार मुभिखौ नायनानै आं मिथिदों दि बर'नि फिल्म इन्डास्ट्रिया, बर'नि फिल्मफ्राबो इमप्रुभ जागासिनो दं, मोजांनिख्रुइ मोजां जालांगासिनो दं सानफा एफा। बेखौ आं हमनो हादों। दा गोथार मुभिखौ लिरदों पंकज लाहारी आरो रिया ब्रह्मआ बेयाव होनाय मथेबा। खिन्थु आं सान्दों पंकज लाहारीया लिरबाय स्ट'रिखौ फार्स्टआवनो, बेखौ रिया ब्रह्मआ बायबाय। उनाव रिया ब्रह्मआ बे स्ट'रिखौ माखौबा एडिट खालामलाय, नङाबा माखौबा गारबाय, माखौबा सोफादेरबाय, बिदि खालामनानै होदो जानांगौ। बेनिखायनो बेयाव नाम होनाय समाव पंकज लाहारी आरो रिया ब्रह्मखौ मोननैखौबो जमा होनाय जादों। ओमफ्राय स्क्रिन प्ले आरो डाइरेक्टेड बाय राजा नार्जारी। राजा नार्जारीया आगोलाव फोरमायस' हायै आरो अननाय फिल्मखौ डाइरेक्ट खालामखांबाय। नाथाय देग्लायनि बे मुभिया राजा नार्जारीनि बेस्ट डाइरेक्सन होननाय जादों थांनायनिख्रुइ। आं अननायखौ नायदों, नाथाय फोरमायस' हायैखौ नायासै। खिन्थु अननायनिख्रुइ आं बे गोथार मुभिनि डाइरेक्ट होनायखौ बा डाइरेक्सनखौ मोजांसिन मोनदों आरो स्ट'रिखौबो मोजांसिन मोनदों। स्ट'रिया सिम्पोलबाबो मोजां, जेबो स्ट'रिया जेनेबा खेंख्रा खेंख्रि नंद्राया। अब्लाबो जिबादि डाइरेक्ट खालामदों, जिबादि स्ट'रिखौ टेलिं खालामदों, माने स्ट'रिखौ जिबादि दिन्थिलांदों, बेफोरखौ नुनानै मोजां मोनदों, नायनो मोजां मोनदों। ओमफ्राय बर जानायनि चान्स थाया आरो स्ट'रिया जागायनायनिफ्रायनो लासै लासै फार्स्टआव लासै जानानै उनाव बरिया खारलाङो। ओमफ्राय नोङो बेयाव बर जानायनि जेबो चान्स थाया, माने बर मोना नोङो नायनानै, नोङो मोजां इन्टारेस्टिं मोनलांबाय थायो। आरो इयाव दं फैला सार। फैला जेब्ला स्क्रिनाव फैयो अब्ला नोंनि मोखाङाव स्माइल फैयो, माने इनारजेटिक मोनो आरो जेनेबा नों एसे हला एसे गोमखाङो थारमाने जेब्ला फैला फैयो। लिंसारनि एक्टिङाथ' बाख्नायजाथावखा। आगोलबो जोबोद मोजाङै एक्टिं खालामखाबाय बियो, ओमफ्राय देग्लायबो जोबोद मोजाङै एक्टिं खालामदों। बिनि फाव फेसन, बिनि एक्सप्रेसन होनायफोरा जोबोद मोजां जायो, बिनि बाथ्रा बुंनायफोरा। आरो डाइलगा साउथनि खम नङा। मुभिखौ नायबाथाय जोङो साउथनि बायदि नुयो, खिन्थु भाषाया बा रावा बर' जानायनि थाखायसो जों हमना मोनदि बर' मुभिसो नायदों होननानै। बेबायदि मोनलायलांदों आङो, आंनि बायदिबा। माने आंनि नोजोराव बेबायदि मोनदों आङो। माने जिबादि साउथनि स्टाइल होदों, बेयाव साउथनि एफेक्ट होदों, साउथनिख्रुइ माने रुजुनायाव इमान डिफारेन्स गैया आरो। बेनिफ्राय जेब्ला सुबिरनि एन्ट्रिया फैयो, सुबिरनि एन्ट्रियावनो आं फैसा बासुल होखादों। सुबिरनि एन्ट्रिखौ जिबादि मोजां मोनदों आं, आरो सुबिरनि एक्टिं आरो सुबिरनि एटिटिउड, सुबिरनि स्वैग, बेफोरबायदि जिबादि आङो सुबिरनि फेनखा, बेनिखायनो आङो जोबोद मोजां मोनदों सुबिरखौ। नाथाय आङो बे फिसा रल लानानै एसे बोरैबा मोनदों आरो, माने आंनो सुबिरनि थाखाय थारमाने गेदेर रल होनांगौमोन थारमाने आंनि बायदिबा। ओमफ्राय आं आसा खालामो उनाव सुबिरखौ मेइन रल होनानै मोनसे सावथुन बानायगोन बिथाङा उनफ्राव, बेखौ आं आसा खालामनाय थाबाय। फिल्मा जोबोद इन्टारटेनमेन्ट गोनां, जेब्लाबो बर खालामा। बेनिफ्राय फारियै आगान सुरलांबाय थायो, थाबथानाय गैया इमान। माने नोङो जे बबेबा समाव बबेबा खोन्दोआव बर मोनगोन, माने बालांगोन नों नायनो, बेबायदि जाया मोनसेबो। स्ट'रिया बरिया खारलाङो, फारि फारि खारलांबाय थायो, नों नायनानै जेबो बर मोननाय नङा। आरो पंकज लाहारीनि स्ट'रि होनबाथ' बुंनो नांखाया। बेयाव थाफादेरो हारिनि बागै एसे बाथ्रा बुंनाय, हारिनि एसे मेसेज होनाय बेयावबो दङ। बेयाव हारिनि खौसेथि गैयि बा हारिनि खायसे लुफिया लालच दिन्थिनाय, बेबायदि
आखुखौ बेयाव एसे होनाय जादों बेनि गेजेरजों एसे नाजानाय जादों बेखौबो आं बेयाव नुनो मोन्दों। फुजायाथ' फुजा बुंनो नांखाया फुजाया जोबोद समायनाखा आरो माथोआबो गोदै राव नाथाय बे समायना आरो मा गावनि गोदै रावनि अनगायैबो बेनि जा एक्टिं होनाय बेनि जा नेचारेल एक्टिं होनाय जोबोद बाख्नायथाव जोबोद बाख्नायजाथाव गासैबो जोबोद मोजां एक्टिं खालामदों गासैबो साइड एक्टर बिदिनो बिदा जानाय जायखौ बुङो राजास्रियाबो जोबोद मोजां एक्टिं खालामदों बिदा जानो सुट जादों आरो बिबाजै लिंसारनि बिबाजै जानाय रिया ब्रह्म बिथाङाबो जोबोद मोजां एक्टिं खालामदों गासिबो मोजां एक्टिं खालामदों। आं रिया ब्रह्मखौ बेखौनो मोजां मोनो जे बिथाङा गोदो एक्टर जाबोनाय बा एक्ट्रेस जाबोनायफोरखौ बुरखांना लाबोनानै दा बर' इन्डास्ट्रियाव लाबोफिनदों बेखौ आं जोबोद मोजां मोनदों नङाब्लाथ' गोदोनिया गैलानो दा राजास्रिखौ लाबोफिननायखौ आं जोबोद मोजां मोनदों। नाथाय मोनसे प्रब्लेम मोनदों जेनेबा फाइट सिनफोरा एसे मोदला मोदलि जादों क्ल'ज शट लानानै होदों जेनेबा बारा थर मोननो नागिरा माखै बुदों मादि जेनेबा बिदि ओमफ्राय दिरुं बोनायफोरखौ एसे थर मोननो नागिरदों जेनेबा बुदां बुदिं जादों आरो बारा स्मुथ जायाखै एकदम मथा मथि जादों दिरुं बोनायफोरा फाइटआव बेनि मोनसे प्रब्लेम आरो क्ल'ज शट होनायखाय जोङो मोजाङै नुजोबनो नागिरा फाइटखौ जुदि वाइड होनायबाथाय माखै मा जादों जों मिथिगौमोन अब्लाथाय बांसिन मोजांसिन नुगौमोन फाइटखौ बेनिखायनो फाइटखौ एसे आं बांद्राय मोजां मोनासै आरो अब्लाबो जासाबदो दा फिल्मखौ नायनानै अभारअल जोबोद मोजां मोनदों इन्टारटेनमेन्ट गोनां सल'फ्राबो इमान ओरैनो जानला मेनला गैलाबाया बेयाव रमान्टिक सल'आबो जेनेबा एक्सट्रा मोसानाय गोनां बबेयावबा मोसानाय बिदि गैलाया डाइरेक्ट स्ट'रिया थांनाय फाजिनो सल'खौबो सोफादेरना होदो जोबोद मोजां मोनदों आं बेखौ जेबो टाइम लस जायाखै माने स्ट'रिया थांनाय फाजिनो बेकग्राउन्ड मिउजिक महरै सल'खौ सोना होदों जोबोद मोजां मोनदों बेबायदिखौ आरो लास्टआव आइटेम सं दं आइटेम सङाबो जोबोद मोजां आंनि मोजां मोननाय सल'नि मादाव बेयो आइटेम सङा फैबाय ओमफ्राय मिलायदों आङो जोबोद मोजां मोनदों ओमफ्राय फिल्मा फुल अफ इन्टारटेनमेन्ट धामाका होननानै बुंनो हायो ओमफ्राय आङो जोबोद मोजां मोनदों आरो फिल्मखौ नायनानै दा नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव होबानो जाबाय नोंथांमोनाथ' नुजोबखाबाय जानांगौ ओमफ्राय आङो बे मुभिखौ 10 स्टारनि मादाव 10 हाथरखिनि मादाव 8.5 स्टार होनो सानबाय दा नोंथांमोना मा सानो बेखौ कमेन्टआव होबानो जाबाय अब्ला दिनै बे भिडिअआ बेखिनियावनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि